बिक्रम बसुमतारीखौ कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि होननानै बुङो। नाथाय सेक्रेटारि होननानै मालानिफ्राय सेक्रेटारि जाफेरा, मालानिफ्राय जाखो, बिनि डिजिनेसखौ जों दाबो नुवाखै, बिनि राइटिंफोरखौ जों नुफेराखै। आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ना चिरां डिस्ट्रिक्टनि ना उदालगुरिनि ना अल आसामनि ना अल बिटिसिनि? दिनै बिपिएफआ गावसोरखौ देरहागोन बुंदों, नाथाय बिसोर उदै सिंनिफ्राय बुंनाय राव नङा, बिसोर जाहैबाय गोदना ससेनिफ्राय बुंनाय रावसो। मोजां मोननायखौ बावहरनाय थाबाय। गोजोनदों। दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव 31 माने उफ्रा बिसायख'थि हिसाबै दा 13 नभेम्बराव जानो गोनां बिसायख'थिखौ जोङो बिटिआरनि कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोङो मोनसे गोसो गोथारै खावलायहरनो नागिरदों। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजा, आइ आफामोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जोंनि कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय गोसो गोथारै खावलायनाय खार'ना बेनोदि जोंहा फैगौ 13 नभेम्बराव इलेकसन जागोन, भट सोनाय जागोन। दा बेहाय रायजो राजाफ्रा, चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा जोबोद खाफाल गोनां। मानो होननानै बुङोबा दिनै मोनफ्रोमबो गुबुन गुबुन जायगायाव दिनै जोंना आफसास जानानै दं, भायग' गैयि जानानै दं, जेराव चिरां डिस्ट्रिक्टआ दिनै जोबोद खाफाल गोनां। मानो होनोबा दिनै एमपि सानै दङ, एमएलए दं, इएम सानै दङ। दा बेफोरबायदि डिस्ट्रिक्टआवनो खुंथाइ गोहो थानायाव डेभेलपमेन्टआथ' निस्सय जागोन आरो जालांगासिनो थागोन आरो फैबाय थागोन। खार'ना बे सुबिदाखौ नागारा जासेनो गुबुन गुबुन हान्जानि जानानै, जेनेबा कंग्रेस दं, बिपिएफ दं, बिथांमोनहा जे गारमा फुवार फुवार मबिलाइज खालामगासिनो दं। नाथाय जोंहा बाहाय जेबो बुंनांगौ खोथा गैयामोन। नाथाय बिसोर डेभेलपखौ गावसोरखौ मावगोन, मावनो हागोन होननानै बुंदों। दा दिनै गभर्नमेन्ट खुंथायानो गैयाबा, सरखार खुंथायानो गैयाबा बबेनिफ्राय बिसोर गोहो मोननो? जाय निरदलि जानानै थागोन, इन्डिपेन्डेन्ट जानानै थागोन, बाहाय डेभेलप मावनो हानायनि खोथायानो गैया। गावनि खथाखौ मोनगोन, गावनि खथाजों एसे मावनो हागोन। नाथाय दिनै एमएलए, एमपि दंखाजोबोबाव थासेयाव दस्रा गुबुन जायगायाव, गुबुन डिस्ट्रिक्टआव बा गुबुन समस्थियाव बेफोरबायदि मोननाय जायाखै आरो बेबायदि सुबिदाखौ मोननाय नङा। दा आंहा नैबेखौल' बुंनो नागिरदों रायजो राजाफोरखौ। जोङो निस्सय नुहुरदों, जोंबो बेरायदों दाखालिबो रानिकाटा ओनसोल, दरगाव एरिया, ओरैहाय बेंटल एरिया जों बेरायहैजोब्बाय, नुजोब्बाय। रायजो राजाखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। माने भटखौ इउपिपिएल गभर्नमेन्टनि, इउपिपिएल केन्डिडेटनि निर्मल कुमार ब्रह्मनोनो होगोन आरो बेखौ जोङो मिजिंथिनो हाबोदों। आरो मानो होनना बुङोबा दिनै बिपिएफआ गावसोरखौ देरहागोन बुंदों, नाथाय बिसोर उदै सिंनिफ्राय बुंनाय राव नङा, बिसोर जाहैबाय गोदना ससेनिफ्राय बुंनाय रावसो। खार'ना जाहैबाय बिसोर जायगा गैयिनि थाखाय, मबिलाइज खालामनो मोनैनि थाखाय, मबिलाइज खालामबाबो मानसि ओंखारजानायनि थाखाय बिसोर सैमा फाग्ला बादि माने हाथाय बाजार बाजार एनाउन्स लानानै सोरखौबा दमखिनाय साइसै, सोरखौबा सिगिनाय साइसै बिसोर माने जायगा मोनैलाय बेंथल बाजार, बबेबा बाजाराव, हाथाय बाजार थांनानै मबिलाइज खालामनांगौ जानानै फैदों। खार'ना जाहैबाय माने जोंहा बुंनो थाङोबा मोनसे इयुथनिनो सासे नेहाथारि हिसाबै मोनथिनाय दङ। दा जोंहा प्रहलाद बिथांमोना बिराद गारमा हब्रा हब्रा बुङो, नाथाय प्रहलाद मानसिफोरखौ साफ्रोमबो रायजो राजाया मोनथियै गैया। मानो होनना बुङोबा बेखौ ओरैबायदियाव मोनथिगौ, माने जायगा गैयिनि थाखाय गोदो समाव जोङो बिपिएफनि जानानै बिपिएफनि खामानि मावनाय समाव बियो एबसुआव थायोमोन, एबसुआव खामानि मावोमोन प्रहलादा। दा प्रहलादा मानो होनना बुङोबा बै समाव हाग्रामाखौ ओरैबायदि रायोमोन, बिपिएफनि मानसिखौ ओरैबायदि रायोमोन गाव एबसुआव थानाय समाव। जेलानाखि एबसुआव थाखांनायनि उनावहाय एबसुजों आउट खालामजायो, अब्ला बेहा जायगा गैयिनि थाखाय बियो हाग्रामाजों एरसोनानै थाहैनांदों। दा बिनि थाखाय हाग्रामाखौ बेखे बिराद गोसो गोरबोनिफ्राय सापर्ट होनानै खामानि मावाबा बेहा नाम गैया। आरो बिनि बेकग्राउन्डआ साफुनजों सुजानाय नङा, स्राबजों सुजानाय नङा, बे एखे गोसो सिंनि मैला। दा ओंखायनो बियो गावो बिपिएफआव थांदोंबाबो बिपिएफनि मानसिफ्रा बेखौ गोसो गोजोननाय गैया। दा ओंखायनो बिनि हाजारखि हब्राया मानो, बे हब्रायै हब्रायैनो थांगोन। मानो होनबा बेखौ रावबो रायजो राजाया अनसाया। जोंनि ओनसोलावथ' जों बेखौ गुयन'खौनो खालामा। मानो होनना बुङोबा बेहा ओंथि गैया, बिथि गैया, बेबादि मानसि जानानै दं। ओंखायनो प्रहलादखौ जोङो बिनि हब्रा हब्रा बुंनाया जोंनाव मिनिंलेस रायजो राजाफोरनि थाखाय। आरो चिरां डिस्ट्रिक्टआथ' निसय बांसिन मिथिगौ जानो हागौ, दा हब्रा हब्रा बुङैनि थाखाय। दा बेखौ रावबो बिनि बुंनायाव बाजाराव हब्रा हब्रा बुंनाया माने जोंनो आयुरवेदिक सानाय सुनायनि मुलि, बिस बिदिना मुलि फानग्राफोर बायदि हब्रानाय बायदिसो जों खोनादों, जों नुदों। आरो बे रायजो राजाफ्रा बेखौ साननानै लादों। आरो जोङो दिनै मोनसे खोथा सोंनो नागिरबावदों मिडिया पार्सनफ्रा, आरो बेखौ सोंनायाबो मोजां। बिक्रम बसुमतारीखौ कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि होननानै बुङो, नाथाय सेक्रेटारि होननानै मालानिफ्राय सेक्रेटारि जाफेरा, मालानिफ्राय जाखो, बिनि डिजिनेसनखौ जों दाबो नुवाखै, बिनि राइटिं पेडखौ जों नुफेराखै। आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ना चिरां डिस्ट्रिक्टनि ना उदालगुरिनि ना अल आसामनि ना अल बिटिसिनि, जों दिनै बिनि राइटिं पेडखौबो नुनाय जायाखै। मुंखौल' बुङो, मिडियाफोरनिफ्राय पार्सननिफ्राय जों खोनायो, ससियेल मिडियाफ्राव जों खोनायो, गाव बासन होनानै लाबा खोनानाय जायो कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि होननानै। जोङो गोदोनिफ्रायनो 92 91निफ्रायनो जों कन्ट्रेक्टर मावनानै जाबोनाय मानसि। बे समाव बिसिबो गैया, बिटिसिबो गैया, बिटिआरबो गैया। दा मोनथाम गोरोबथा खालामलांबाय बर'फ्रा, बिनि समनिफ्राय जों खोनाफेराखै बिक्रमखौ। बै समाव बिपिएफआ गभर्नमेन्ट खालामनाय समावबो बे नुजायाखैमोन। दिनै जेलानाखि गभर्नमेन्टआ बायो, गावहा आन्दाय हारा बादि मोननानै बियो लाइबिलिटिस दं, माबा दं होननानै बे हब्रानाय सम खालामनानै दिनै एखे जोंनोबो पेमेन्ट नांगौ, लाइबिलिटिस नांगौ होननानै हब्रानाय समाव गाव बांसिन हब्रानायाव बेखौनो कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि मुं सोनानै दोननाय जादों। नाथाय जोंनि एडजास्टिं जोंहा दंखायो, क'क्राझार डिभिजनाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारिबो दं, प्रेसिडेन्टबो दङ। दा बिसोरखौ जोङो माबे बबेनिफ्राय बबे खनानिफ्राय फैखो जों मोनथिनो मोना। ओंखायनो आं सोंनो नागिरदों, बिक्रम बिथाङा मोनफ्रोमबो जिनिसखौ रोखा खालामनानै होनाया मोजां। मानो होनबा कन्ट्रेक्टरखौ कनफ्लिक्ट खालामनानै लाब गैया। गावहा जुदि बिपिएफआव दङबा बिपिएफनि होनना लाथों, आरो इउपिपिएल बा इउपिपिएल, बिजेपि बा बिजेपि होनना लाथों। बियो सानसे समाव होनबोबाय थादों, दाखालि इलेकसन एमपि इलेकसननि आगोल बे बुंदों जे मोजां मावनायखौ मोजां बाख्नायगोन। इउपिपिएलखौबो बाख्नायो, बिपिएफखौबो बाख्नायो, बिजेपिखौबो बाख्नायो, थिगैनो दं बे खेथ्रआवबा। खार'ना खालि मोनसे जिनिसाव बिजेपिबो बिपिएफबो नङा, इउपिपिएल नङा, गाव साधारन पाब्लिक होननानै खोथाखौ बुंना लायो। माजे माजे जों खोनानो मोनो गावनि खुगानिफ्राय बुंनायखौ। आरो बिनि बाय'डाटाखौ नांगौबा, रेकर्डखौ नांगौबा आं होनो हागोन। जोङो बड'लेण्ड बुब्लियावबो खोनादों, बड'लेण्ड रादाबावबो खोनादों, बबेबा फेसबुकआवबो खोनादों, नुदों, नायदों बेफोरखौ। खार'ना जाहैबाय बियो कन्ट्रेक्टर हिसाबै बे दङब्ला क्लियार खालामना लाथों, आं कन्ट्रेक्टर, आङो बिपिएफनि सासे सोद्रोमा। दा बिपिएफनि मा सोद्रोमा, बबे पदआव दं, बेखौबो दिनै बे क्लियार खिन्थानानै लायाखै। दा पाब्लिकफोरखौ गुमब्रा खालामनानै लायो, गावनि गोसोबादि बुङो। माबा अमा फिनाय, अमा बायनाय, अमा बाखि, बेफोरखौथ' क्लियार होनानै बुंखाबाय जोंना बायद'आ। दा बेहाय चन्दननि सायावबो बुंदों, बे चन्दनखौबो बियो माखासे एखे आरजाथावै खोथा बुंदों, माने इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांफिनगोन मागोन होननानै बुंदों। हाग्रामा साराबो बुंदोंमोन, प्रमिला बायद'आबो बुंदोंमोन। नाथाय बेफोर खोथायाथ' मिनिंलेस नङा, मिनिं गैयै राव बुंदों, मिनिंलेस बुंदों। दा बाहाय सैथो खोथाखौ बुंनाय जायाखै। दा पाब्लिकफ्रा बाहाय गोनो गोथो मोननाय जादों। गावनि डिजिनेसनखौ मोजाङै खिन्थाना लानाया मोजां। कन्ट्रेक्टर बा कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि होननानै लाथों, आरो बे बबावबा डिस्ट्रिक्टनि बा डिस्ट्रिक्टनि होनना लाथों, बबावबा डिभिजननि बा डिभिजन होनदों, बा बबावबा एस'सियेसन एक्सट्रा दादों बा एस'सियेसन एक्सट्रा दानानै होननानै लाथों। बेक्तिगत बेखौ क्लियारिफिकेसन होनाया मोजां गावनि डिजिनेसनखौ। खिन्थु कन्ट्रेक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि, जेनेरेल सेक्रेटारि होननानै लानायाव जों सिनाया, बेखौ जों मोनथिया। बबेनिफ्राय गाङा थेफा बादि थेब थेब बुंबाय थायो, बेखौ जोङो माने मोनथिया। आरो बेखायनो मिडियायावल' नुबाय थायो, मिडियायाव थेब थेब बुङो। दा बेहाय बुंनायखौ जोङो सैज' खालामनो हायाखै। आरो गाव क्लियार होनानै लाथों रायजो सिगाङाव। दा चिरां बासियावथ' बहुद, चिरां डिस्ट्रिक्टआवथ' बहुद मबाइलाइस खालामदों, जों नुनो मोन्दों। दा बाहाय बिथाङा जे गावनि खोथा बादि बुंनानै रायजोफ्रा जे लाजोबगोन बा लागोन, बे नङा। दा नोङो गावनि क्लियार खोथाखौ बुंनानै लायोबा, गाव जे बेसेबां सैथो आरो गाव जे बेसेबां खामानि मावनो हादों बा बेसेबां मबिलाइसआव थिग खालामनो हादों बिपिएफनि जानानै, बेखौ क्लियार होनाया मोजां। मानो होनबा जोंनि रायजो राजाखौ गुमब्रा खालामनानै लाब गैया, नंखाय बांखाय खोथा बुंनानै लाब गैया। सैथो खोथाखौ बुंनानै ला, सैथो खोथाखौ पाब्लिकनो बुं। आं नैबे खोथाखौ बुंनो नागिरदों, खार'ना जाहैबाय लाइबिलिटिसनि खोथा, पेमेन्ट होआखै इउपिपिएलआ। बुंनानै बुंदों, दा लाइफ लिस्ट मोननांगौमोन, बयबो रायजो राजा कन्ट्रेक्टरफ्रा गरिब दुखिया दं, मोननांगौमोन होननानै बुंदों। दिनै जुदि एथ' मोजां बिपिएफआ खामानि मावदोंब्ला इयारलि बाजेटखौ इयारलि बाजेटाव फोजोबनांगौमोन। दिनै मानो लाइबिलिटिस? एथ' खामानि मावनाया बोरै एथ' लाइबिलिटिस थाखो? एथ' लामा जादों, बिल्डिं जादों, अनेक खामानि जादों, कन्ट्रेक्टरफ्रा मावदों गावनि फैसाजों, खिन्थु दिनै लाइबिलिटिसखौ मानो होआखै? मानो साप्लायावल' होदों? आरो बियो बिक्रम बिथाङा मोनसे खोथा बुंबाय थायो, मानो होनोबा लाइबिलिटिसनि सोमोन्दै। बै समाव जुदि हाग्रामाया जुदि बिपिएफखौ मोजां गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्ला बे समाव मानो पेमेन्टखौ लाजोबनो हायाखै बिपिएफनि कन्ट्रेक्टारफ्रा? दिनै बुंनो थाङोबा लाइबिलिटिसआव मोननांगौआ बिपिएफनि मानसिफ्रासो बांसिन मोननांगौ, बांसिन संखिया मोननांगौ, बांसिन गिदिर गिदिर एमाउन्ट दं। दिनै इउपिपिएलनि कन्ट्रेक्टारफ्रा, इउपिपिएलाव सापर्ट खालामनाय कन्ट्रेक्टारफ्रा फिसा फिसाल' दङ पेमेन्टफ्रा। बेखौ मोनबाबो सोलियो, मोनाबाबो सोलिबावो कन्ट्रेक्टारफोरनि थाखाय। नाथाय गावस्रासो मोदोम मावनानै दं बिपिएफनि कन्ट्रेक्टारफ्रासो। बे गभर्नमेन्ट लाबोफिननो हायोब्ला जोंनि कन्ट्रेक्टारनि लाइबिलिटि थाखाफोरखौ जों मोनजोबथारगोन, जों माहाजोन जागोन, जों देरग'गोन होननानै लानाय बादि बिक्रमनि रावा बेबायदि एभिडेन्सखौ बुंगासिनो दं बियो। नाथाय फै, सिभिलाव फै, जोङो सानैजोंबाबो, आंजोंब्लाबो बिक्रमजों आं कम्पेयार खालामगोन, सोरनि थाखाय सोरनि समाव लाइबिलिटिस जाया, सोरनि टाइमाव कन्ट्रेक्टारा बांसिन ओंखारा। दा बाहाय लाइबिलिटिसखौ सोर मोननांगौ आरो सोर मोननाङा, बेसेबां मोननांगौ, बे जिनिसखौ हिसाब निकास खालामलायनाय जागोन। आरो बुंदों, गभर्नमेन्टआ लाइबिलिटिसा लाइबिलिटिसखा, जेखि गभर्नमेन्ट उनाव फैया बे लाइबिलिटिसखौ होनांगौ होननानै बुंदों। येस, जोंबो मानियो, जोंबो मिथिगौ। फार्स्ट गभर्नमेन्टआ मावै मावै लाइबिलिटिस थालाङो, बेखौ सेकेन्ड गभर्नमेन्टआ होनांगौ। नाथाय बे सम्भब नङा। मानो होनबा अभार जे जिनिसा जोंहा पेमेन्टआ फाना, जेनेबा नोङो 600 कौटि मोनोमोन, बे समाव 600 कौटियाव 1500 कौटि होयो, होमबा नोङो 800-900 कौटि थाखाया बबेनिफ्राय होगोन पेमेन्टखौ? दा बेफोरबायदि कन्ट्राकसन लेभेलावथ' पेमेन्टखौ होखायाखै। दा गावसोर आखि आगदा जानो मोननाय, जाय इएम, जाय चिफ, जाय डिपुटि चिफ, बेसोरसो आखि आगदा जानो थाखाय बिसोर साप्लाइनि पेमेन्टआव होयै होयै कन्ट्राकसननि पेमेन्टआव थाइसेबो होनाय जायाखै, मोननाय जायाखै। दा बिनि थाखायनो दुखु मोननानै जोङो बै समाव बिपिएफनिनो मावबोदोंमोन, बिपिएफनिनो खामानि मावबोनायाव बिपिएफनिनो जानानै वार्कार हिसाबै मावदोंमोन। जों बिसिनि आदब आदर्श मोजां मोनैनि थाखायनो जोङो दिनै थुब्ला गावनानै जों कन्ट्रेक्टरखौ जों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै दानानै जों इउपिपिएलखौ सापर्ट होदों। दा इउपिपिएल गभर्नमेन्टनि जोङो मोनसे उइंसजों थांनानै जोङो बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोङो दानानै लानाय जादों। दा बेखौ जोङो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ जों बाख्नायो। दिनै जाय खामानि मोनदों, फिसाबाबो गिदिरबाबो, दिनै लाइबिलिटिस दोननायनि खोथा गैया। खामानिखौ बिल सहैबानो, खामानिखौ हाबानो पेमेन्ट होगासिनो दङ, लाइबिलिटिस दोनाखै। दा बेफोरबायदिबा सुस्थ' जायो, गभर्नमेन्टआ मोजां जायो। गाज्रिबाबो मोजांबाबो बिनि गेजेराव जोङो खामानिखौ मावनानै जानो हायो आरो जों मोजां मोनो। खार'ना जाहैबाय जोंहा बिटिसि बा बिटिआरआ दिनै जोंहा रेभिनिउ गैया, स्टेट गभर्नमेन्ट बादि खामानि मावनो हाया। मानो होनबा स्टेटआ गोसोबादिब्ला जौनिखौ नोङो 20%, 30%, 40% बारायनानैब्लाबो कन्ट्रेक्टर बिल लाइबिलिटिस बिसोर होनो हायो। नाथाय बिटिसिआ बेफोर इनकाम सर्सखौ बा टेक्सखौ जोङो बारायनानै लानो हाया, जोंहा रेभिनिउ गैया। जोंहा जेनाखि लिमिटेड बिटिआर बा जोंहा बिटिआर बा बिटिसिनि काउन्सिलनि गभर्नमेन्टआ लिमिटेड थाखा, लिमिटेड थाखाजों जोंहा खामानि मावनांगौ जायो। दा ओंखायनो बिक्रम दैमारिया जानला मोनला होना जासेनो, पाब्लिकखौ गुमब्रा खालामा जासेनो, पाब्लिकखौ बुवा खोथा बुङा जासेनो मोजां खोथा बुंथों, अब्ला जोङो रावबो जेबो बुंनाय नङा। बिक्रमा जेसेबां खोथा बुंलांगोन, जों बिनि सायाव नोजोर होनानै जोंबो काउन्टारखौ होनो गोनां जागोन। मानो होनबा आंथ' चेलेन्ज खालामो बिक्रमजों। मानो होनना बुङोबा बिनि बेसेबां बाय'डाटा एभिडेन्स बहननानै खोथा बुंनो नागिरो, जेनाखि माइनर्सआ एप्रुभ जायोना जाया, जागोन, बेफोरखौबो बियो माने सोरबा न'खरनि मानसिफोरबो थानो हागौ, सोरबा साख्रि मावनाय नांगौ। दा बिनिफ्राय बियो माइनर्सफोरखौ बहन बहन बियो क्लियार खोथाखौ बुङो। दा बेखौनो हय होननानै लायो। नाथाय बबेबा माइनर्सआ जादों जायाखै सोदांनायनि गेजेराव, बेखौ एप्रुभ खालामनायनि गेजेरावबो बेखौ एसेसमेन्ट खालामफिननानै रि माइनर्स ओंखारफिननाय जायो। बेखौबो एसे खेल खालामनांगौ। डिटेल्स बुस्थुखौ बुङोब्ला मोजां जायो। आरो नैबे जिनिसखौ आङो चिरांबासिनि रायजो राजाखौ आङो मोनसे अनुर'ध खालामो। दा जोंहा मालाय जेखि बुङा मानो, जेखि बुंनानै फोलाया मानो, जोंहा निर्मल कुमार ब्रह्मखौनो फैगौ नैबे 13 नभेम्बराव। जिहेथु माने भट होनांगौ हिसाबै जों गावबागाव भटखौथ' मुल्यबान भटखौ गावनि गोसोबादि होनो हायो। नाथाय जेननाय लामायाव होआजासेनो देरहानाय लामायाव होयोब्ला साबसिन जायो। आरो रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो, मुल्यबान भटखौ जाहाथे ट्रेक्ट'र सबियावनो होयो आरो गभर्नमेन्टआ मजबुत जायो। नोंथांमोननि बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो माने धनन्जय सार थाबाय EM, Ferenga सार EM थाबाय, आरो जोंहा राज्य सभानि MP थाबाय रोनगोरा सार, आरो लक सभानि MP थाबाय जयन्त सार। दा दिनै आरो चिफआथ' जेनेरेल हिसाबै बयखौबो नायनांगौ हिसाबै मोनफ्रोमबो माने डेभेलपमेन्टनि फान्ड बेफोर जों चिरां डिस्ट्रिक्टआवनो बांसिन मोनगोन। खना खनला बबेबा खामानि मावनांगौबा बे साइसआवनो चिरां डिस्ट्रिक्टआ बांसिन डेभेलप जाबोगोन। दा बेखौ आं नुहुरदों। ओंखायनो गोनो गोथो खालामाजासेनो मोनफ्रोमबो जनगस्थिनि सावथाल, राभा, उराव, राजबंसि, बाङालि, बांगाल, बर' बेखौ आं खावलायो जे आं जोंनि गोसोनिफ्राय कन्ट्रेक्टर BTR contractor ग्रुपनिफ्राय जाहाथे मोनफ्रोमबो जनगस्थि जाथिफ्रा जाहाथे UPPL government बा NDA गभर्नमेन्टनि जेनाखि टिकेट मोननाय निर्मल कुमार ब्रह्मनोनो जाहाथे भटखौ होयो आरो 23 नभेम्बराव जाहाथे रिजाल्टआ बांसिन बयनिफ्रायबो बांसिन जाहाथे रिजाल्टखौ मोनो, बेनि थाखाय आङो गले गले खावलायनाय जाबाय। आरो बुंनांगौ खोथायाथ' बहुद दंमोन, आं बुंथ'ला। कास्टमनि खोथाखौ लानानैबो एसे बुंनो नागिरदोंमोन। कास्टमाखौबो जोङो बिदिनो प्रहलाद बादि माने हाग्रानिफ्राय मैदेर दान्थाफोर होखारजानाय बादि सानै मानसिया दा बिसोर माने BPFखौ गोरा खालामनो थाखाय ओरैबायदि खोथा बुङो, खिन्थु बिसिनि खोथाखौ लानांगौब्ला जोंनि बर' जाथिया गावजों गाव माने जेसेबां दा सान्थियाव फैदोंमोन बे सान्थिया माने फैनाय नङा। बिसिनि खोथा लानांगौबा जोङो गावजों गाव माने फुरा माने जन'गस्थिफोरजों बा गुबुन गुबुन हारिजों जोङो क्लेसिं मन'भाबावसो थानांगोन बिसिनि खोथा लानांगौबा। दा ओंखायनो मैदेर दान्थारा हाग्रानिफ्राय होख'जानाय बादि बिसोर सानैया ओरैबायदि गावसोरखौ मोजां मोनजानो थाखाय BPFनि चिफजों मोनजानो थाखाय अनजानो थाखाय ओरैबायदि खोथा बुङो। दा बेफोर पाब्लिकफ्रा मोनथिजोबखागौ मालाय, जोंबो मोनथिगौ, पाब्लिकआबो मोनथिगौ। दा ओंखायनो बिक्रम आरो जोंहा प्रहलाद आरो कास्टम बिथांमोना जेसेबांखि हब्राया मानो दिनैसिम बिसिनि कार्यकरि मोनसेबो जानाय नङा। बे खुगाजों बुंदों, खुगाजों थांफिनगोन, हब्रादों, हब्रानाय बायदि थांफिनगोन। दिनै बिसोर गावसोरखौ लिडार सेरेब होननानै लादों। दा बिसिनि BPFनि जेनाखि नेताफोर लिडारफोर मालाय आराम गान्दु गुरै लानानै उन्दुगासिनो दं, निन थांगासिनो दं। बै MP इलेक्सननि खस्थ' मोननायखौ दा रेस्ट लागासिनो दं मालाय नेताफ्रा। आरो हाग्रामा सारखौथ' आं मोनसे खावलायनो लुबैबावो, जोंनि नुनायाव जेखि मिटिं जाया मानो बियो एलक'डेट लायाबा मिटिं खालामहैया। आरो मिडिया पार्सनफ्रा बेखौ नोजोर होनाया मोजां। बे माने गावनि मथेब्ला BTRआव BTCआव खुनु गोरों मानसि गैया, माने गासिबो जाम्बाजोब। माने प्रमद बर'बाबो जाम्बा, खाम्फाबाबो जाम्बा, चन्दनबाबो जाम्बा। जाम्बानि सारा बिनि खुगानिफ्राय ओंखारा, गावल' गोरों, गावल' सियान, गावनो एखे इन्टेलेक्सुयेल। दा ओंखायनो आं बुंनो नागिरदों, जोंनि रायजो राजाफ्रा BTRनि बा BTCनि रायजो राजाफ्रा हाग्रामानि थाखायबा गासिबो जाम्बा, जाम्बानि सारा जेबो खुगायाव ओंखारखाया। दा ओंखायनो आङो बेखौ आंनि बुंनायाव सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा मोजां मोनदोंबा हा बुंनांगौ खोथा गैया, खिन्थु जोंनि मेगनजों नुनायाव बुंबाय, खोनाबाय। दा बेखौ रायजो राजाफ्रा मा सानो बे रायजो राजानि खोथासै। खिन्थु रायजो राजा चिरांबासिनिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायनानै आङो गले गले खावलायबाय, भटखौ 13 थारिखआव ट्रेक्टरनि सबियावनो निर्मल कुमार ब्रह्मनोनो जाहाथे होयो। आरो जोंनि प्रमद बर' सारा UPPL गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दं चिफ हिसाबै, जाहाथे निर्मल कुमार ब्रह्मआ देरहाखांनायनि उनाव प्रमद बर'नि आगदा आखाइ, आखि आखाइ, गोसो बोलो UPPLखौ गोरा खालामनाय जागोन आरो एखे स्ट्रं मन'भाबै खामानि मावनो हागोन। बेखौनो बुंनानै आं रायजो राजाफोरनि थाखाय जा बुंदों, मोजांबाबो गाज्रिबाबो बेखौ सायख'लायनानै सिन्था खालामनानै मोजां बुंदोंबा मोजाङाव सापर्ट होदो, गाज्रिबा गाज्रिखौ एसे रायदो। दा जोंहाबो रायजानांगौबा रायजानोसै। दा बिनि थाखाय आं खेमा बिबाय। दा बयखौबो चिरांबासिनि रायजो राजाखौ खुलुमनानै जाहाथे 13 थारिखआव जाहाथे ट्रेक्टर सबियावनो भटखौ होयो, बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय, अननाय, मोजां मोननायखौ बावनानै आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।